खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किलिकां ब्रह्मआ दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफ्रानो जाबाय फारियै अरन एनजिअनि गाहाय नेहाथारि रनजित मोसाहारिया जिब जुनारनो जाग्रा आदार होनानै अनसायदों सिमेन्ट दैमायाव आजितेश हाजरिका मुंनि सासे फरायसाया गबनानै दं अदालगुरि जिल्ला एबसुआ 14थि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय खुंनो साखाफारा जादों फिन आरोबाव एसियानि गोजामसिन आरो मुंदांखासिन 133थि डुरान्ड कापआ बिटिआरआव सफैबाय आसामनि ब्राजिलियान मुङै मिथिसारजानाय बर'फोरनि बिखायाव डुरान्ड काप गेलेगोननि मैखोम साखाफारा क'क्राझाराव एनएलएडीआ गिबियै मुंख्लं जानाय एन जोंखोल जिपिनास नार्जारिनि 3थि मुंख्लं सान फालिदों मसुलपुराव 133थि डुरान्ड कापनि ट्रफि दावबायखानाय हाबाफारिया सोलिगासिनो दं दिनै सानसेनि रादाबफ्रा एसेनोसै गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन